সাগর তারিখা ফ্লাইট লাইছে ট্রুইর মানো সিনি মানো সাধারণ তামনি রমায়া তামনি বড় মায়া সরকার जों हिंगो मासे माना रयाखै जों इमप्रुभ माया सामांथै माया जों जोंलाय मा नायनाय पारानि मा जाया 엄마를 그떠고 보나 이리도 가는 거야? 아한 숑세 반르고 바보 버러버러 하프나 사이게 나라 नोंनि सिनेमंकिसो साग्रा दिद सिनेमंखलाय इमांखाय कायराम पारा हिंगो आका आने पारानि का श्रीकान्त पारा श्रीकान्त पारानि खरकसा तैफां एबा रुवा जांगैतेना रुवा जां आनि मंखाय बिदान त्रिपुरा हिंगो अच्छा आयं जों सिना नायमानि काहाय तीन नरनि कामि खुंसा तामनि बागै याव जागा फै जे अम हाय के सिनि ताखोगो करा बिरमनि त्रिपुरानि मांगथै खुरपानि नांमै तामो कारणखलाय अब तो सिनि दरकार जों तो मा खुनाय जों खुयाखै जों तो जत कामिनि ब्रो मासुबा लायगे मानायनाय बना जातेसे जों बुकरि कुंसाफाना मानायनाय जों ताबो बना जदि थैजाव बिनि मांगथैसे सबा प्रमाण से जों खुनुमाया जों बुखुबायसे सागे बावनो पाइतरमाया ताबो मीडिया राव दंगो मीडियानि साथे साथे जों नायगो जाते बना आरो जों गामथैगे मीडियानि साहायजबाय सरकारनि साहायजबाय ताम मायाबो मानाय इमना खुमानो हिंगा साथे अच्छा यंक खेदो अमतो सरकार एबा गभर्नमेन्टनि सामंसि हे गभर्नमेन्टनि सामंनि बुखाक्ति बा गभर्नमेन्ट खलाइते हाय दिबा तामनि बागै कामनि लोकरला फाइ खलायनि नांखा गभर्नमेन्ट से ताबो पजत सामंताया हिंखाय गभर्नमेन्ट ताबो सामंताया ना औ आबुनि बागै जों जाता लुकर जों साया फानो निजे नुंनि सामंताया फानो जों बिरमनि न बतो सिनि तखु सिनि बुखु बुकुं बारा जत बिनि देहाबो असो बिनि बुथैबो असो बिनि बाहान सामनिबो असो जोंनिबो सावता बिनि साखाय सिनिबो सागो अबना जों साइजो मा नायनाय आर समा फायनाय कामानि बरो अच्छा हंके यं मिया तो जों जीसीबी एबा दजार हापमानि नुखा नों जों तिनिखे मामप्लि आबो हायकुनु मुंसा मारि मानलिया तामनि बागै आबो किसा मिया तामनि बागै फायमानि बनो तो आंबो सायमालिया जेसीबी थांजायखाय बा आंबो खु खागो तंथौ थांखा যদি সাথে সাথে রাস্তা খাই রাখলাই তাই আর কিছু সরকার ফাইমানো সাহায্য খাইমানো লামাসে গড়ে হিংখায় অবনো অংশংখা আংবো তাও তিনি নাইফাইখা সিনি পারাগা 135 পরিবার কাও जों তাই আর খনারো ফনো जों দাপে দাপে ফাইনাই मा नायलायसिनाय কত जों তো বাবো যতন সনা খনাই দङ थांजांख्लाय बावबोनो मा फाइनाय बावबोनो मा फाइनायनो पाराने ओइ आरो हरिमोहन पारा तुमखौ काये वावखिराम तुमखौ वाइफां तुमखौ बाबो सौखायदै गावनो खानाखै फायनाय अपते आले खानाय तुमफ्ले आगे बाबु संनो आं किसा सोंना मुजु मते जिनि साधारण तामने फारियाबा सरकार इच्छा गलेगे फारनेगा आशा खायो फ्लाइ तांनाय सबलाय फ्लाइ ग्रमेने ताव आगे बेनिले सागर दारिगा फ्लाइ क्लाइसे ट्रुइर मानो सिनि मानो साधारण तामनि रमाया तामनि बरमाया सरकार जों हिंगो मासे माना रयाखै जों इमप्रुभ माया सामांथै माया जों जोंलाय मा नायनाय पारानि मा जाया मा नायनाय इ लोकरा नांख्लाय इमते क्लाइ तुंनाय सिनि बुकुं बाना जतनि बा मते हे जाते जोंनि खायगोनां थु आका आं गभर्नमेन्ट रा कय दङ गभर्नमेन्ट तो असाइजो साइजो खायमानो इच्छा खलागे फारिगो आं ताव साबले फ्लाइ जेदि ताने पाइलट दङ फ्लाइ एक्सिडेन्ट फ्लाइ सागर क्लाइ सागरनि फ्लाइनो ताम केति सामाका इमाने साधारण जिनिस नजर रयाको आं हिंगो सिनि सोशल मिडिया तो जाते माने जानांनो उठो इमानो उतु प्रश्न खलायना उठो हबनो सिनि करबने जे प्रेस क्लाब ना खूब हामबाय मारखा जदि आजके सिनि करबने प्रेस क्लाब बो सिनि बुकुं बारां से खानांगो आजके जदे बुकुं क्लाब हंखायलेसना नाया बुं खामन आगरतलानि राव सिनि जे मीडिया तुनाय राव बाबो खबर अन मांखना आं बनो जतो आनि तावखौ बुखनो आं बनो जे तावखुरावनो हामबाय आं जानो जाते इम सिनि बिरमनि बो आने दादासे आं बोबाय तुंगो सों बोबाय बुकमांखाय बय बिनि साबो कुरुय बोकरे जाब्रु बो बुखु गाहामासिबो बैर तुंजागो बिनि मांगथैना जों किसाफोरनो मानायले सिनाय गभर्नमेन्ट तरफ থেকে পাবলিক जोंथ नायना सिनि मीडिया तरफ मीडिया से साइजगा मीडिया बसना साइज खलायपेगा ओइ जे ताइरा फाइनेरा किउ बा जुरब साजागा बाबू तबो या करे फायो तामेंके किसा साइज अबनो